खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशन बिटिसिनि बायजोनि 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनि रांखान्थि समाजखान्थि सोलोंथाइ गुबुन गुबुन बिथिङाव दावगानो थाखाय आरो राजखान्थि भाबै रैखाथि मोननो थाखाय आरो जोंनि राव हारिमुखौ फोथांना लाखिनायनि थाखाय जोंनो मोनसे गावखुंथाय नांगौ हिसाबै बेखौ जोङो 2014 मायथाइयाव सानजारि नोगोराव बिटिसिनि बायजोनि गं 22 जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि बिथांमोन एक्स-बिएलटिनि दैदेनगिरि बिथांमोन सारेन्डार एनडिएफबि बर' थुनलाइ आफाद आइजो अनसाय आफाद धोरोमारि आफादफोर गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै 2014 मायथाइनि 18 जुलाइ दिनैनि बे गोथार सानावनो बे खौसेथि बर' सुबुं आफादखौ दानाय जादों। दानाय लोगो लोगोनो बे आफादा जिहेथु जोंनि आगुनि बिएसि आरो बिटिसि सुक्ति बे सुक्ति मोननैयाव बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि जिथु राजखान्थि भाबै रैखाथि मोननाय गुबुन गुबुन बिथिङाव दावगानायनि थाखाय जेबो आग-भाग लानो हायाखैमोन। बेनिखायनो जों आलादा हिसाबै बर' कसारि अट'नमास काउन्सिल 2014 मायथाइयाव बिबाय थादोंमोन। बेखौ थांनाय दाख्लैसो जालांनाय दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै फ्रेक्सन आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद जथायै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु सुक्ति जालांबाय बे सुक्ति मथै जोङो मोनसे गावखुंथाय मोनबाय आरो बे गावखुंथाय मोननायनि बादैबो दिनै जोंहा बिटिसिनि बायजोआव गोबां जेंनाफोर थाबावबाय। बे जेंनाफोरखौ जोङो माहारियारि आफादफोरजों ज' थानानै बोरैहाय सुस्रांलायनो हायो बेनि थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा गासैबो माहारियारि आफादफोरजों थाफानानै जयै खामानि मावनो थियारि। जेरै सनितपुर जिल्लानि आरो बिश्वनाथनि जिथु समस्या बे समस्याया जोबोद कमप्लेक्सिटि पलिटिकेलि जोबोद मेले मेले जाना थाबाय गुलाय गुजाय जाना थाबाय आरो कार्बि आंलंनि माखासे इसुफोर थाबाय। बे इसुफ्राबो दिनै मोननै सुक्तियाव जायगा मोनदोंब्लाबो बे सुक्तिया दिनैसिम सुस्रांजायाखै। जों आसा फारिदों आसामावबो आरो भारत सरकारावबो जिहेतु मोननै माबायावबो जिहेतु बिजेपि सोरखार आरो काउन्सिलफोरावबो गासिबो बिजेपि दोलोजोंनो एलायन्सआव दङ। जों आसा खालामदों कार्बि आंलंनि जिथु सुक्ति हाजोआरि ट्राइबेल मोननाय मर्यादा बेखौ नैबे सरकारनि दिनावनो गासैबो समस्याफ्रा सुस्रांजागोन होननानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय आसा फारिदों आरो बेखौ सुस्रांनो थाखाय जों सरकारखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय नारसिननाया थागोन।